हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बड'स अफ इनफो यूट्यूब चेनेलाव मोनसे जोबोर मोजां खबर लाना फैबावबाय आङो बेनो जाहैबाय PNRD नि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो एग्जाम डेटखौ डिक्लेयार खालामबाय जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा PNRD नि एग्जामखौ होनो मोनसिगोन थ' जों नायनोसै दायो अफिशियेल नटिफिकेसन लोगोफोर गोबाव खालामालासिनो दायो आं लाना फैबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन बेनि एप्लाइआ जादोंमोन APSC नि थ्रुयै जादोंमोन थ' नोंथांमोना आरो एडमिट कार्डखौ APSC नि वेबसाइटआवनो डाउनलड खालामनो हागोन दा बेवहाय नायदो लोगोफोर एग्जाम डेटखौ डिक्लेयार खालामबाय थ' नोंथांमोनाहाय एग्जाम डेटखौ मोनगोन डिसेम्बराव जागोन थ' बेवहाय होनदों लोगोफोर डिसेम्बरनि 6आव जागोन एग्जामा लोगोफोर आरो टाइमा जाबाय 10 निफ्राय लानानै 12 सिम थ' लोगोफोर नोंथांमोना बेनि एग्जाम जन्सखौ मोनदों सिलचर जरहाट नगाव तेजपुर क'क्राझार आरो बेनिफ्राय गुवाहाटी दङ थ' केन्डिडेटबो होनाय दंखायो लोगोफोर आरो एग्जामनि भेन्युखौबो होनाय दंखायो नोंथांमोना थांनानै बबेयाव गोलैदों एग्जामखौ हैनो हासिगोन दा बेवहाय टटेल केन्डिडेट्सआ दङ गासै 3989 लोगोफोर बेनो जाबाय APSC नि आन्डाराव जानाय एप्लाइमोन नाथाय लोगोफोर गोबांनो सानगोन दाख्लिनि बावै PNRD नि माखासे 1000 पस्टनि एप्लाइ जादोंमोन बिनि नङा लोगोफोर बेनो जाहैबाय सिगाङाव जानाय APSC नि आन्डाराव जानाय एप्लाइ बेनो जाबाय इन्जिनियारिंनि थ' नोंथांमोना मिथिखाबाय गोनो गोथो जानांला इन्जिनियारनि बियो लोगोफोर नोंथांमोनाहाय जुदि एप्लाइ खालामदोंब्ला एडमिट कार्ड डाउनलड खालामनांगोन आरो एडमिट कार्डखौ माब्लानिफ्राय डाउनलड खालामगोन होनोब्ला बेनो जाबाय डिसेम्बर 1 निफ्राय खालामनांगोन आरो एग्जामा जोंनिया जाहैगोन 6 डिसेम्बराव लोगोफोर थ' बेनोसै आपडेटआ आरोबाव लोगोसे गोदानै फैबाय थानाय PNRD नि एडमिट कार्ड आपडेटखौ आं दा बावैनो लाबोगासिनो थ' थाबैनो जागोन बियो लोगोफोर आसा खालामो जोङो बेखौ जानुवारि नङाबा डिसेम्बरावनो जों मोनगोन थ' लोगोफोर आं आपडेटखौ बेवहायनो दोनथ'बाय